खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद सोनारदो। दानिया फैदो गुबै रादाबाव गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय सासे बर' सुबुंखौ सिनाय मोनै सुबुंफ्रा इनाय बुथारदों। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय जौफुख्रि गामिनि रुतु खाख्लारिया तिलाकानानि नालकन्दा जिल्लायाव फरमेस प्रजेक्ट्स लिमिटेड मुंनि गंसे कम्पानियाव नखर सालायनो थाखाय 1 बोसोरनिफ्रायनो खामानि मावबाय थादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, थांनाय रबिबाराव बायजोआव थांनायाव सासे सिनाय मोनै दुथाङा गोबौ छुरिजों गोदोनायाव हाखावना जिउ फोजोबना गालाङो। रुतु खाख्लारिया बायजोआव थांनानै गिदिंबोफिननायाव लोगोफोरा नागिरनाय हाग्राबारियाव बिथांनि गोथै देहाखौ मोनो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 2021-2022खौ नोजोर बोनानै बिसमुरि दखरा एबसुनि सिङाव थानाय उल्थाबारि दालाइसा एबसुनि बानजायनायाव उल्थाफानि गुदि फरायसालियाव फरायसानि दिथागिरि मेल लानाय जायो। बे ओंथिगोनां हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि काम्फा बसुमतारी, हारिमु नेहाथारि रैसुमै मोसाहारि, नेहाथारि फैफिला ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि हांगामा नार्जारि, बिसमुरि दखरा एबसुनि लोगो आफादगिरि मनेस्वर बरगयारी आरो फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि गामि बेंगिरि बिथांमोना। बिटिआरनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। मैया नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा तामुलपुराव दावबायहैना सा सानजा ओनसोलनि देरसिन हाथियार दोनथुमनायनि अन्थाइ खाम्फा गायसनना होयो आरो बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो गिदिर पेकेज फोसावदों। नखर मन्त्रि बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनना होनायनि उनाव बिबुंथियाव बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावना होयो। बिटिआरखौ जौगाहोनो थाखाय आसाम सोरखार आरो मिरु सोरखारनिफ्राय जयै 1980 कौटि रां होगोन होनना नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फोसावना होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव रायजोनि दिव्यांग एबा देहायारि जेंना थानायनि सुबुंफोरनि थाखाय साख्रियाव रिजार्भेशननि गोनांथार थिरांथा लादों। सोरखारा गिबि, नैथि, थामथि आरो ब्रैथिनि ग्रेड साख्रिनि थाखाय बिकलांग सुबुंफोरनो 4% मासि रिजार्भ खालामगोन होनना फोसावो। बेयो 2016नि मोनथाय आयेन आरो भारत सोरखारनि 2017 आव दिहुननाय आयेननि सिङाव जागोन। आगोलाव थामथि आरो ब्रैथि ग्रेडनिल' दंमोन। दायो गिबि आरो नैथिनि थाखायबो लाखिनायनि गिदिर थिरांथा लायो। दासिमनि भिडिअ बेखिनियासो। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।